दिनै माने प्रि मागो सोंदों बेयाव माने जोङो मागो दमासिखौ जों प्रत्येक बोसोरावनो न'खर जायो खिन्थु प्रि मागो होनोब्ला जोङो मागोनि आवगै माने आगु मागो माने खुंनाय नै जों एखेलेगेनो ओंखाम बोथिसे जानो थाखाय आरो बिभिन्न जों बेयाव लोगो आंनि लोगो दं माने बिबथै जानाय दं बिब' जानाय दं आंनि फंबायफोर जानाय दं गासैखौबो लेंहरनानै जोङो बेयाव लोगो मोनलायनायनि मोनसे माने सुबिदा आं बेखायनो देग्लाय बोसोराव बे सिगांफ्रावबो खाथिदोंमोन खिन्थु देग्लाय बोसोराव नैबे प्रि मागोखौ आङो मागोनि नामाव आङो जिहेतु जेनेबा मागो समाव फिथा एन्थाब जायो जों बेयाव ना जायो बेदर जायो बेफोरखौ गासैबो आयोजन खालामनानै जोंनि जिखिनि सिगांनि नेरसोन जि प्रि मागो दमासिखौ फोथांना लाखिनो थाखाय आं बे प्रि मागोखौ खुंनाय जादों आरो बेयाव गासैबो जिहेतु जेनेबा आंनि खाथियाव थानाय गासैबो लोगोफोरखौ लेंहरनानै आं बेयाव ओंखाम बोथिसे जानानै मोजां मोनसे परिबेक खालामना होदों। खौसेथि आरो अनलायनायनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन दा? आंनि खौसेथि आरो अनलायनाय बे खौसेथि आरो अनलायनाय थाबासो जोङो सान्ति फैयो सान्ति फैब्लासो जोङो नैबे गावनि जौगानाय गावनि जायगानि जौगानाय होन गावनि व्यक्ति जौगानाय होन गासैबो बेन्दोंआवनो खौसेथियावनो हाबनानै थायो बेखायनो आंनिफ्राय आं खौसेथिखौ आं सानफ्रामबो लुगैयो बे जायगायाव जोंनि उदालगुरि जायगायाव ओरैबायदि माने बिभिन्न जातिनि मानसि दङ बिभिन्न धर्मनि मानसि दं बोरै जों खौसेथि थालायनो हागोन जों बे ओनसोलखौ बोरै सान्तियाव लाखिनो हागोन जों बोरै डेभेलप खालामनो हागोन बेफोरखौनो सिन्था खालामनानै जोङो साफ्रोमबो मानसिया जोङो मोजां बिदिनो मोनसे परिबेक लाबोनानै जोङो रायजोनो होनांगोन होमब्लासो जोंनि इयुन जोलैया माने मोजां खौसेथियाव फैनानै जोंनि बे ओनसोलखौ जौगाहोनायाव मोनसे मोजां मेसेज फैयो होननानै आं आसा खालामो। नुनो मोनो बेफोरबायदि फोरबोखौ सोनाबारि आदबजों मानिनायखौ सारा मा बुंगोन बे समाव? बे फोरबोखौ सोनाब सानजानि खोथा गैया बे फोरबोआ जाबाय मागो दमासि जाबाय जोंनि जुग आबौमोननि दिननिफ्रायनो बे सोलिबाय थानाय आरो बे प्रि मागोखौ जोङो बयबो जोंनि बे दा जाखांफुनाय जिफोर सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनहा माने बावलांनो हमबाय आं बे बावलांनो हमनायखौनो दिनै बेफोरबादि खुंनानै मोनसे जोंनि प्रि मागोखौ आङो गोसारहोनो बा जोंनि उयन जोलैफोरखौ आङो मोनथिहोनो थाखाय आङो बे प्रि मागोखौ खुंनाय जादों। गोबां लाइमोनफोरा फेग्रा मुवा बाहायनानै गावखौ नस्थ' खालामनानै लादों बे समाव नोंथाङा मा बुङो? फेग्रा मुवानि सायाव जोङो सांग्रां जानांगौ मानो होनबा फेग्रा मुवायानो जोंखौ जोंनि जिउनि खहा खालामो आरो जोंनि भबिसतखौ लामाखौ आन्दायना होयो आं बेखायनो बिभिन्न जायगायाव थाङोब्ला आं बेखौनो बुङो माने जोङो फेग्रा मुवानिफ्राय जों गोजानाव थांनांगौ आरो जोंनि जि इयुन जोलैफोर बे जि इयुन जोलैया दा बर्थमान बहुद माने ड्राग्सजों गोजानाव थायो खिन्थु गावनि जिउनि लामाखौ आन्दायना थायो ड्राग्सजों लोंनानै जानानै बबेबा गारि एक्सिडेन्ट जानाय बबेबा सौग्रावनाय बेफोरबायदिफोरा बहुद घटना जायो बेखायनो आङो जोंनि जायफोर इयुन जोलैफोर दं सेंग्रा सिख्लाफोर आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों बिथांमोनहा ड्राग्सनि बा फेग्रा मुवा लानानै बिथांमोननिफ्राय गोजानाव थानांगौ आरो फैबाय थानाय समाव गावनि जिउखौ बोरै मोजां दानो हागोन आरो जों ड्राग्सनिफ्राय जों बोरै जानगार जानो हागोन बेखौ जों बयबो साबधान जानानै खामानि मावोब्ला आरो मोजां जायो आरो बिभिन्न जोङो फोरबोफोराव मानसिफोरखौ नुनो मोनो सोरबा जोंना मागो होन बैसागुआनो होन बेयाव लोंनाय जानायल' सानो खिन्थु लोंनाय जानायजोंल' मागो दमासि जाया बेयाव जोंनि जिखिनि नेम निथिफोर दङ बेफोरखौ खालामनानै जोङो आरामसे गावनि जिखिनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो हायो ड्राग्सनिफ्राय जों जेसेबां हायो जों जानगाराव थानांगौ।